হাই গাইজ, মই দিদম ব্লগ ইউটিউব চেনেলৰ পৰা চবকে মই নমস্কাৰ জনালোঁ। আজি আমটি চোৱা শেষ হ'ল, সেইটো কাৰণে আমি হোম যজ্ঞ দিব যাম। কেনেকৈ হোম যজ্ঞ কৰে আমি গতিকে মই দেখাব বিচাৰিছোঁ। আমাৰ ঘৰৰ পৰিয়াল চবেই যাব হোম যজ্ঞ দিবৰ কাৰণে। সেইটোকে মই দেখাম বুলি আজি ভিডিঅ'টো লৈ আহিলোঁ, আমটি চোৱাৰ নামত আৰু কি। তাৰপিছত শেষলৈকে চাব বুলি মই আশা কৰিছোঁ। হাই গাইজ, आं दिदोम ब्लग इउटिउब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनैहाय आमथिसुवा जोब्बाय नालाय, ओंखायनो जों न'खरनि गासैबो ज' जानानै जों आमथिसुवानि नामाव होम जैग' होयो नालाय, बे होम जैग'खौ बोरै होयो बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिनो आखायाव लाबाय। ओंखायनो नोंथांमोनहा जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। आरो लोगोसे आंखौ सापर्ट खालामनो गोसो दङब्ला सापर्ट खालामनानै होदो अननानै। आंबो बिदिनो सापर्ट खालामनानै होगोन। आरो आंनि कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय सोरबाफोर सापर्ट खालामनो गोसो दङब्ला। হাই গাইজ, মোক যদি ছাপোৰ্ট কৰিব ইচ্ছা আছে আপোনালোকে কমেণ্ট বক্সত লিখি দিব, মই ছাপোৰ্ট কৰিম বুলি। তেনেহ'লে মই বেক কৰি দিম। আপোনালোকেও কেনেকুৱা লাগিছে আজি এই ভিডিঅ' অলপমান কমেণ্টত লিখি দিব। আৰু মোক ছাপোৰ্ট কৰিব ইচ্ছা আছে যদি আপোনালোকে কমেণ্ট ইনবক্সত লিখি দিলে হ'ল, ময়ো বেক কৰি দিম, আপোনালোকক সহায় কৰি যাম। মই সেইটো আশা কৰি দিছোঁ আপোনালোকক। ঠিক আছে, আপোনালোকে শেষলৈকে মোৰ লগত এই ভিডিঅ'টো শেষলৈকে চাই যাব আৰু কেনেকুৱা লাগিছে কমেণ্ট ইনবক্সত লিখি দিব। হাই গাইজ, सोरबाफोर आंखौ सापर्ट खालामनो गोसो दङबा, लोगो खालामनो गोसो दङब्ला आंनि इनबक्सआव लिरनानै हरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव, होमब्लानो आंबो बेक खालामनो हागोन। दे बिदिब्ला आंजों फैफादो। Orang perempuan yang dikasih mencapai गिबियावनो आङो इसोरनि नामखौ लानोसै। ओम पुर्णा परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः। दिनैनि बे बैग्रिगुरि गामिनि गोथार जैग'सालियाव सफैनो हानाय बाबा आरो आइमोन, दिनै जा आफादगिरिया माइनावस्रि प्राइमारि आफादगिरिया आंखौ इसोरनि बानि सत्रखौ फरायथिनानै होनो थाखाय खावलायनानै आं फरायथिनोसै, गोरोन्थि जायोब्ला निमाहा हो। परम खैला गीता 187 बिलाइयाव दङ आरो राजा प्रजा साधु ब्रह्म गियानि नोंसोर बयबो लोगो नांनानै सैथो धोरोम आरो मुलुग रैखाथिनि जुनै होम जैग' खालाम आरो खालामो। गामि गामि हादर हादराव धोरोम आफाद दानानै ब्रह्म बिजिरनाय खालाम आरो खालामो। धोरोमनि लामाजों हान्थि आरो गुबुनखौबो हान्थिहो। उपासना ब्रह्म बिद्या
जिउ गियान अर ब्रह्मनो आहुति हो सैथोनि फोथायथिनाय बेनो सैथो धोरोम। बेखिनिखौनो आं फरायसंनानै दोननाय जाबाय। Dimaksud